আমবাসা ব্লক এবং YTF TWF ত্রিপুরা মথা মিলেগুই जों kaisa tini press meet makai mani karon जों अबनो नुगो wal oko human right day je December 10 तारिख अंगनानि तंगमानि अंगमानि तबे ताबो विभिन्न राजनीति बदल निम्बु मुंगनावै 16 तारिख डिसेम्बर खालायमानि आरो जों नायो जे हायुं गनांगो अथवा चिनि त्रिपुरासानि सुदुया विभिन्न राज्य अन्न चिनि बुबाग्रा ने माने जाक एवं महाराज प्रदुत किशोर बेलायनो बय सम्मान देवै चलेও आरो ने बिसिंतियो जों नुखा कायसा व्यक्ति न एमन एकटा व्यक्ति महाराज न साबो ने सोंनाय एवं महाराज न डाका चपारिवै आरो विभ्रांत खाय महाराज किन्तु राजवंशर कोनो मतेও जनसाधारण अथवा लोकरने आरो क्षमा सानानि दरकार करै आबो रुल्स करै आबो परिष्कार न जतन साइमानो आबो आपने संग मीडिया चैनल बिसिंतिबो परिष्कार न साइमानो किन्तु ब लोकनि बिसखांग अबाहाय समस्यानो जे गते माने गते थांखा त्रिपुरा मथानि अंगैदे नाथाय विभिन्न राजनीति बदल अंगैदे आरो हामला खायखा आबन बिसिंतिफोरनो ब रिक्वेस्ट खाय या हाफ जुट खाय जे खुलुंगमाने हा आचकै खुलुंगमाने आबो किन्तु चिनि इतिहास जों कोनो समय नुगियाखौ आबन बागै जों प्रतिदिक जों सुदि त्रिपुरा मथाया चिनि जारा खुंथाय बारा 19 दफा जाति रक बेलायनो खा खामजाक अबाहाय जे दुर्नीति खायमानो आगामियाव जुदि से अबाहाय जुदि न लामा नुखादोंखाय जों आबो फियग्लाक एवं जों आहाय सिरिं सिरिं तंनाय जात अब त्रिपुरासाया आबो त्रिपुरासानि बिसिंतिनो ब जबाब माननाय बिनि तमंग बाहाय चलै तंखा आबो पाताल कयना साताल कयना नै आबो विभिन्न दुनिया लीलाग्रिगै आंनो जेनिबा थांखाय आंनो नेता नै जे हिंतंनाय रं नेता रंनो जों कोनो दिनो नेता नै माने मैया आबो परिष्कार चिनि त्रिपुरा मथा एवं YTF TW नि तरफ थेके आम्बासा ब्लक नि थेके जों परिष्कार सानानि नायो जों आबाहाय जिनिस न माने मैया एवं माबो माने ग्लाक आगामियाव जुदि से ब अबाहाय जुदि उंतंखा आंखाय जों आबन बागै चबा खायनानैबो रोंगौ एवं तियारबो उंजाक जों आबन बागै जों प्रस्तुत ओंखाय तै कैसा आं सानानि मुचो जे ससियेल मीडिया नि प्रचार खायमानि आबो केबो हानि बरक माने मालिया एवं महाराज नि नेतृत्व जे ताबो थांसानि मारियाव फायदं माने ओ थांसानि मारिना सबायनानि बागै निनि नागालैंड अंथ निनि मणिपुर अंथ जेकुनो राज्यनि बिसिंति RSS नि BJP नि गुन्डारंनि थानिङो पैसा रां पैसा र नावै चिनि त्रिपुरासा थांसा चबा कासाय फायमानो बुफायनानि बागै सबायनानि बागै आबो तियारखाय रां पैसा नावै चिनि त्रिपुरासाना विभ्रांत खायतन माने जों आबो जत त्रिपुरासारनो सायमानो शुधु जों अर चिनि त्रिपुरा राज्यनि त्रिपुरासाया विभिन्न जागाव तंनाय चिनि त्रिपुरासा लेखा पराय तंनाय सोलों तंनाय विभिन्न ताखौ बुखुग्रं बिजनेस खाय तंनाय रक आबो फियग्लाक आबो माफ्लायग्लाक जों आबो पयत तंगो आबो बिसास तंगो एवं जिनि जे पाताल कयना जमातिया जे बोरैतिते आसे जे फिकाप उंथां माने आबोनो जों सह्य खाया आगामियाव जों आबो जवाब रिनाय एवं समय मतेनो जों जवाब रिनाय होननाय आसा खायो जतन हामबाय जों आम्बासा ब्लक कमिटि त्रिपुरा मथानि अंगै दिनै कैसा प्रेस मिट खायनानै नांखा ताई तिनी फाइ मानजा फाइनाय तिनी मीडिया चैनल रानो बेलायनो हामबाय ताई तिनी तामनि बागै तिनी प्रेस मिट खायनाय नांखा होनमानले न जतन सिकना जे थांनाय 16 तारिखनि जे घटना खुमुलुङो जे कैसा बदलनि नेतृत्व जे चिनि बुबाग्रा प्रदुत किशोर मानिक्यनो जे हानां पिनां खायमानि आबोनि बिरुद्धेनो जों तिनी प्रेस मिट खायनायनि नांखा ताई जों आबोनि बागै जों बसखांनाय दिन राव ताइबो बृहत्तर आन्दोलन खायनानि जों जातियावै दङ आबोनि बागै जों चिनि जत्त ताखुग्रं ताइबो खुग्रंनो चिनि 19 दफा ताखुक ताइबो खुगसंनो आं कयनाय आनि ब्लक कमिटिनि अंगै जों अर प्रेस खायमानि बिसि प्रेस मिट खायमानि बिसिंतै जे चिनि बुबाग्रानो जाते जों कुचुगति सानानि बागै ताइ चिनि जे बनि बिरुद्धे बनो जे हानां पिनां खायमानि आबोनि बिरुद्धे जों जतन सुच्चार अंनानि नांनाय ताइ जों बसखांनि दिन राव बनो गाहामख्लाय तैनानि नांनाय ताइ बनि बिरुद्धे जे कुनु बरक आबाहाय हानां पिनां खायख्लाय जों सब समय जों दङ आबो जों जतन लुकरगनो आं आबो कयनाय ताइ तिनि बुंखा बिशुपति देवकर्मा आं सेंट्रल TWF नि वाइस प्रेसिडेंट न तिनि और उस्तांगो माखैका प्रेस मिट खायना बागा आनि बरय बदल 47 आम्बासा ते ब्लक कमिटि आन TWF न तुय और तिनि साना नांखा थानाय 16 तारिख जे चिनि महाराजा
chini bobagrano hanang pinang khaiman tuyu ini oro kaisa jong khatuma pan chini press meet maklaika oro belai ke jong dukhunang jak sarat Tripura ni bukung bararok jotono kapjak bobagrano je abo hai khaiman tuyu jong jotono dukhunang jak jotono kapjak jong aboni bisingte ang tebo sananayo je chini Tripura rajyo 19 dofha je jati dongmani 19 dofhani bisingo 19 hoda dong o 19 ta hoda ni bisingtui je bono tamus hajari man ang je chini 19 dofha hoda rona ang koyo je chini সমাজো যে পারাও বাহিনো যদি সমাজনি বাইরে কেবো আমি যদি খাইতং খাইচং সমাজ নাইয়া কনি বনো সমাজনি দ্বন্দ্বী রম্ব তাই বনবো যে পাটাল কইনানবো হদানি বিসিংতি বনম হাইকে সাজারি নাংথং आं टेबो आरो आं क'क्राझार नमुचुंगो जे पाटाल लगिनि पाटाल कइना लगियो तंनाय जे चिनि ताकुकटाय बुखुकसंनो बरना आं हायनो आनि खानि हामजक या फारना मुचुंगो बरक लामा करबिता तंथो चिनि बबाग्रानि तिफांबाय बा चिन बबाग्रानि लगिबो जतन फाइनांथो बिन लगी या कारोय आं आसुनानि क'क्राझार